हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनैबो आङो नोंथांमोननि गेजेराव दोंसे शायरी भिडिअ'जों लोगोसे नुजाथिफैदों। दिनै शायरीखौ लिरनानै हरदों बिथां अनिल बर', डिस्ट्रिक्ट नलबारि, भिलेज महिना। दानिया फैदो बिथां हरनाय शायरीखौ दान्दिसे सम गोसो होनानै खोनासंलांदिनि। अनलाइनाव फैनोब्लाबो सोरनि थाखाय फैनो, स्टेटास दोनोब्लाबो सोरनि थाखाय दोनबावनो, फेसबुकफोराव पस्ट होयोब्ला सोर होबावगोन लाइक, लाभ, इम'जि, जेराव आंथ' सिंगोलसो। सिंगोलफोरखौथ' रावबो नायसनथारला, गासैबो जरा जराल'सै। सिंगोलफोरखौ फ्रेन्डआवबो दोनबावलासो। सिंगोला सिंगोलसो, बियो हारसिं, जेराव गोसोनि खोथाखौ रावनोबो फोरमायहाला। गोसोनि खोथा गोसो सिङावनो सिरि सिरि लाफिननांगौ जायो।